थ' बियो US निफ्राय आंनिसिम सफैदों। US निफ्राय जोङो गुवाहाटी थामहिनबा कलकाता, बेनिफ्राय गुवाहाटी, बेनिफ्राय बङाइगावनिफ्राय दहाय फुङाव आङो रिसिभ खालामदों। थ' मा बुस्थु आं नायग्रोनोसै सिगाङाव, आरो नोंथांमोना मिथिलांगोन बे मानि थाखाय फैदों। थ' आइ थिंक बेयो माथाय मिथिथ'आ, नायग्रोनोसै सिगां, पेकेजिं खालामनोसै, नायनि। दासो हमफै। थ' मा बुस्थुथाय एसे एक्साइटेड जादों नायनो। बिराद मोजां पेकेट खालामना हरदों। सेखाया डेन्जार नै, सेखायाबो। सेखाया मैगं हाग्रासो, बे हाग्रा नङा बेयो, मैगं हाग्रासो बेयो सेखाया। बेखौ एसे हानोसै। एसे हानोसै। दिहुनबाय। बिराद मोजां पेकिं खालामना हरदों बिथांमोना, बिराद गोराथार। आइ थिंक हाजोबनांगोन खोमा। सेलायनाय बायदि हाबाय दं। या ओहो नैबेयो फुल डिटेल्सआ बेवहाय लिरदों। नेम फाइल UPS शिपिं मायो डिपार्टमेन्ट ससाइटि एवारनेस ग्रुप। अके, US निफ्राय, USA इउनाइटेड स्टेटनिफ्राय बेखौ आंनिसिम दैथायहरदों राकेश रामसियारि, नैबे आंनि एड्रेसाव। बेनिफ्राय स' नायनि मा जिराद दंथाय बेवहाय, नायग्रोनोसै। बेखौ बोखारबाय, आनबक्सिं खालामनांगासिनो आरोना, आनबक्सिं भिडिअ'खौनो बुंनांसिगोन। ओमफ्राय नै बेसो जाहैबाय इउटिउबनिसो फैदों माथो, इउटिउबनि। नायनि इउटिउबनिबो मा हरदों आंनो अननानै माने जोंनो हरदों, नायनि फिसा माथो। बोरैबा खेवो, बेथ' आमेरिकानि मानसिखौसो लिंहरनांसिगोन खेवनो थाखाय। बेखौ होनदा उदांस्रिखौ लाफायाबाथ' आं हानाय नङामोन खेवनो, उदांस्रिखौ लाफानानैसो नै। अके खुलजा सिम नै प्रेजेंट बड'लेण्ड बुब्लि फर पासिं 1 लाख साबस्क्राइबार, नै प्ले बाटन। माने बड'लेण्ड बुब्लिया दासिम गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों दिनै सिलभार प्ले बाटन थांनाय, आङो आइ थिंक 10 दिनसो सिगाङाव बेखौ एप्लाइ खालामदोंमोन, आरो बे एप्लाइ खालामनाया दिनै सफैबाय, फाइनालि आंनि आखायाव फैबाय। बियो बेजों लोगोसे बिथांमोना नैबेफोरबायदि मोनसे हरदों। बेनिफ्राय आइ थिंक रिकगनाइज योर टीम, रिकगनाइजनि मोनसे हरबावदों बेवहाय, मोनसे कार्ड हरदों बेवहाय, शेयर एन्ड रिकगनाइज बाय allowing your team to purchase a personalized creator award। माने क्रिएटर एवार्ड जाहैबाय बेयो, जे बिथांमोननि जानानै खामानि मावबाय दं बेनि थाखाय बिथांमोना बेखौ हरदों। आइ थिंक सिगांनि समाव जों जुदि नायोब्ला एसे गिदिरमोन बेयो सिलभार प्ले बाटना, नाथाय एसे फिसा, माने कम्पेक्ट सिस्टेमाव बिथांमोना बानायना हरदों। थ' बेयो इउटिउबनि मोनसे प्ले बाटननि मोनसे सिम्बल। बेनिफ्राय जों सिलभारखौ दा मोननो हादों गिबियाव, जिहेतु जोंना 1,50,000 आइ थिंक 60,000 जोंना जाबाय। थ' बेवहाय बेखिनिखौ हरदों बिथांमोना। लोगोसे नायबावनोसै बेवहाय मा हरदों, मोनसे सार्टिफाइड बिथांमोना हरदों, नैबे सार्टिफाइड। बेखौ बिथांमोना डाइरेक्ट इउटिउब क्रिएटर टीमनिफ्रायनो बेखौ US निफ्राय हरनाय जायो। बेवहाय लिरदों
Do you remember your first subscriber? You 1 lakh subscriber बेफोरबायदि माने गाइडलाइन बिसोर जोंनो मोनसे सार्टिफाइड मोनसे हरनाय जादों दा बेफोरबायदि हरनाय जादों इउटुबनि CEO निफ्राय बेखौ प्रेजेन्ट खालामदों थामहिनबा दासान्दि नीलमहना इउटुबनि CEO दा बिथांनिफ्राय नैबेबायदि मोनसे जोंनो रिकगनाइज सार्टिफिकेटखौ हरनाय जादों थ' बिराद खस्थ' खालामदों बड'लेण्ड बुब्लिया बेनि अनगायैबो जों खालामबायानो थादों कन्टिनिउ जोंनि खामानिया सोलिबाय थादों आरो बेयो एकमात्र नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिखौ अनसायनायनि थाखायसो बे जानो हामदों आरो बेवहाय आं बुङा जे बेयो जोङो बेखौ आरजिनो हादों बेखौ बुङा नाथाय बे जाहैबाय मा रायजो राजानि अननायनि गेजेरजोंसो जों बेखौ सिलभार प्ले बाटनखौ बा बे प्ले बाटना जोंनि आखायाव बे मोनफैदों रायजो राजाफोरनि जोबोदनो बेवहाय थुलुंगा दं जोबोदनो बिथांमोननि अनसायनाय दं बा अनसायनाय थानायखायनो जों बेखौ मोनफुंनो हादों आइ थिंक आं गासैखौबो नैबे समाव बे रंजाथाइखौ बा नैबे बेखेवनायखौ आं गासैनिसिमबो शेयार खालामदों आरो लोगोसेनो जोबोदनो साबायखर बावदों जे बिथांमोना जोंनो नैबे मोजांथार जे अनसुंथाइ बेखौ हरनायनि थाखाय इउटुबनि CEO बिथांखौ जों जोबोद साबायखर बावदों आरो लोगोसेनो बिटिआरजों लोगोसे आसामबासि आरो बुहुमनि बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन जाय जोंनि साबस्क्राइबार बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो इयुननि समफोराव जोंखौ थिग बेबायदिनो मदद होबाय थागोन आरो जोंनि जे रायजो राजाफोरनि गेजेराव जे लाबोनो नागिरनाय उदां आरो सैथो खौरां बे फोसावथायाव नोंथांमोनाबो जे हेल्प खालामगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जोबोदनो गोजोननाय मोनदों जे दिनै सिलभार प्ले बटना आंनि आखायाव बा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि आखायाव जे मोनफैदों बेनि थाखायबो आं गासैनिसिम फिन रोजा रोजा साबायखर बावबाय इयुननि समफोराव भिडिअफोरखौ नोंथांमोना नाय साबस्क्राइब खालाम लोगोसेनो शेयार खालामनो दाबाव आरो जोंनि जे थांखि बे थांखिखौ नोंथांमोना मदद जेन होगोन जों जेसेबां हायो गेजेराव थानानै सैथोखौ सिगाङाव दोननानै जों निउस लांबाय थागोन थ' भिडिअआ बेखिनियानो जास्ट माने आं नोंथांमोननि गेजेराव नैबे मोननाय बा भिडिअनि बा नैबे सिलभार प्ले बाटन मोननाय बड'लेण्ड बुब्लिया बेखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय गोजोन्थों